नै लोगोफोर दाउसा फिसा साला अनलाजों रोखो रोखो जाथारनोसै हांबाय जा मेजेमस्रो मोजांथार हांनायाव जि मोजां मेजेम गबाय दै हांखांबाय हांखांनानै दासो देनथिनो रोंबाय आङो सेन' मेरला बोथिसे अनला जायैयानो गोबावसै दिनै जानोसै लोगोफोर अनला जेबो ओंख्रि सङा अनलाजों थिग जागोन दै होनोसै आरामनो ओमफ्राय अनला देनोसै आङो दै होबावना रुबाय थानोसै नुदों लोगोफोर आंनि अनलाजों दाउजोंआ बिसि साइज जादों बांद्राय लाथाब सङा आं बिदिनो संगोन लुबैनो नाङा दे मादैनि अनलानि दाउखौ संख्रि बानलु साखिजोब्बाय मोनबाय आंना लोगोफोर मादैया जानोसैलाय नै बानलु थाइनै लाबाय पापर लाबाय नोंहा बेसेबांबा गोबावनि उनाव अनलाजों दाउजों लोगोफोर ओरैबादि गुदुंना ओरैबादि गुदुं बिराद जानो लुगैबाय आरो टाइमाबो गैला जाला गोथाव जाथारदों जानो लुगैनाया हाला मानो एफा गुदुं अनला ओंख्रिबाथाय थाब सुथारालै आदा आयै ओंखाम उखैनो हाला जानो लुगैनाया हाला ओमफ्राय गाद्राद्राङो फोथा फुथुवाखै ओमफ्राय नै गुग्ला जाजोबनायसो लोगोफोर नै ओरै गुग्लासि नैबेथ' जि सागासिनो मेगन खाथियाव मानिथि गुग्ला जायोथाय ओमफ्राय एलार्जि जानाय गुग्ला जानाय जोबनोनो थांला मानसियानो जालुनायानो थैसिगोनसो खोमा बेखायनो थाब जानानै थाब थैलाबाय थाथोंसै थाब जाथारनोसै मानसिनि जिउना थिग गैया मासि गोथाव अनलाया खब'नि खोबसा नाखौ गोथाव मोनथारदों जा बुरजा ओंखारदों बेदराबो दाउसा फिसाया जोंहा बिदिखौनो जानाय जाया दाउ फिसाखौनो अननानै जाया ओमफ्राय दिनैहाय मासे जाथारबाय आं अनलाजों जानो लुगैदों होननानै उखुन्दै खुलायनायसो ओंखाम उखैनायाबो हाला ओंख्रियाबो गोथाव नेस्लाबनो हालायलायासै ओमफ्राय दैखौनो लानो बावलायबाय आंहा मा दै लाबोलाय दै जायखा माला लाबो एफा गुदुं लोंनो हायालै आं गुसु आयौ सिबिलानो मावो बानलुआबो गोसाथार मारै खालामखो सिबिल मावहोलायनो बानलु गोसाथार नङाबा नाङामोन आं दैखौ ओंखामखौ जाजोबदां ओजा
अनला ओंख्रि जायाबो थास' थारुन होनबाथाय बारलायो अनला जानो मोजां मोना सबाय जानो मोजां मोना ओमफ्राय बिमानि फेभारेट दंखायोना लोगोफोर बुंनाय दाउसा फिसाजों अनलाजों बिराद गोथाव जायो होननाय ओमफ्राय जाखायोबो बिरादनो बिदि दाउसा फिसाखौ ना आलु गोरलैजों दुन्दिया होनानै सें सें संनाया बिराद गोथाव मोनजायो आं आलुखौ साग्लिजोबनांगौब्रा गोथाव मोनजाथारदों फाग्ला बायदि गोथाव जाखादों बेदरखौ बारा बुरजा लायासै आं गुदुं गुदुं गोथाव जाथारदों बानलु गोसा जाथारदोंहाय अनलायावबो दाउफोरखौ आं बांद्राय बुरजा जानो बायो आखाइयावबो थाना पापरखौ सावनानैसो जायो आं Bisa lawak meeting ya. रायलायनो रोंगौलायथारासै आं ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोबखाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर